खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। वेलकाम। दिनै 5 सेप्तेम्बर 2020 सुनिबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय सुनिबार आरो रबिबार खालि बन्द फोसावनायखौ गनायनाय जायासै। माने मैयाहाय सुनिबार आरो रबिबार खालि बन्द थागोन होननानै बुंदोंमोन गुवाहाटियाव, नाथाय गुवाहाटियाव सुनिबार आरो रबिबार खालि खुला होफिननाय जाबाय आरो बन्द थानाय नंला। मैयाहाय बेलासियाव फोसावनानै होदों बे खौरांखौ, बेनि थाखायनो आंबो लगायनानै होफानाय जाबाय। लोगोसे जि एग्जाम आरो नेट एग्जामखौ लानानै खेबसे नायबिजिरनो बा नायबिजिरबावनो खावलायनायखौ सुप्रिम कर्टआ नेवसिदों बा रिजेक्ट खालामदों। जेरै कंग्रेस हान्जा आरो गुबुन गुबुन हान्जानि मानसिफोरा नेट एग्जाम आरो जि एग्जामखौ कर'ना भाइरासनि थाखाय फावसायजानो लुगैदोंमोन, नाथाय सुप्रिम कर्टआ अर्डार होखाबाय एग्जामा जासिगोन होननानै। दा बेनिखायनो बिथांमोना नेवसिजाबाय आरोना। दा मा जायो नायनोसै। जेब्ला उनाव आपडेट फैयो अब्ला नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव भिडिअ खालामनानै फोरमायगोन। गुबुन फारसेथिं गुवाहाटियाव फैगौ समबारनिफ्राय फुंबिलिनि 5 रिंगानिफ्राय पेट्रल पाम्पफोरा बन्द थागोन। पेट्रलानो जा डिजेलानो जा बन्द थागोन, मानोना पेट्रल डिलारफोरा पेट्रल पाम्पफोरखौ नेवसिदों। दा बेनिखायनो पेट्रल पाम्पफोरा सानसेनि थाखाय बा साननैनि थाखाय बन्द थागोन होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय निम बिफांखौ फांसे जादु गोनां बिफां होननानै बुंजायो। निम बिफांनि रोदानिफ्राय लानानै बिजौसिम बा दालाइसिम गासैबो बाहागोआनो मानसिनि सोलेरनि थाखाय जोबोर गोनांथि होननानै साइन्टिस्टफोरा फोरमायदों। नाथाय आङो निम बिफांखौ जानो हाया, निम बिफांनि बिलाइखौबो जानो हाया, जेखौबो जानो हाया। आं नार्जारिबाबो नार्जिजों अमा बेदरखौबो जानो हाया। मिथिबायना लोगोफोर? नोंथांमोना नंखाय साननो हागौ, नाथाय आङो नार्जिजों अमा बेदरखौबो जानो हाया, मानोना आं गोखा जानो हाखाया। लोगोसे दिल्लीयाव सानै सेंग्रा आरो सिख्लाया न'खरनि रावबो गैयालासिनो हाबा जादोंमोन आरो बै हिन्जावसानि बिदाया, निजा बिदा नङा, काजिन ब्रादार, बिथाङा बेबायदि हाबा खालामनायखौ नेवसिनानै गुलि गावदोंमोन बा फायारिं खालामदोंमोन। आरो दा बे जायबा गुलि गावग्रा बिदा बेखौ दा पुलिसफोरा एरेस्ट खालामनाय जाबाय। लोगोसे बिसोर सेंग्रा आरो सिख्लानि हाबायाबो बा गोथार जुलियाबो केन्सेल जाबाय होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय BKWSC एबा बड' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंना होनो हायिया जोबोर लाजिनांथावना। आरो बेनि थाखायनो बर'नि लिडार हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्मखौ आरोबाव फिन खेबसेबाव BDCनि बायहेरायाव थानाय बर'फ्रा जोबोर लासिंसिं खालामदों बा गोख्रों रावजों सोंखारिदों। मानोना बिथांमोना लिडार जानानैबो, आसामनि मन्थ्रि जानानैबो बिसोरनि खामानिखौ मावना होनो हायाखै। दा बेनिखायनो आउट अफ BDCनि बर'फ्रा बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बलिउडनि मुंदांखा एक्ट्रिस सुपारस्टार जायबा कंगना रानौत, बिथाङा गाव हारसिंनो फेमास जानाय, बिथाङा 9 सेप्तेम्बराव मुम्बाइआव थांगोन होननानै गाव हारसिंनो खुला खुलि फोरमायनानै होदों। मानोना बिथांखौ बलिउड फिल्म इन्डास्ट्रिनि 20% फिल्माव खामानि मावग्राफ्रानो बिनि फारसे बेरेखा पस्ट खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो बिथाङा बुंखानानै लादों जुदि सोरबाफोर हागौबा बिथांखौ एटेक खालाम होननानै। आरो बिथाङा 9 सेप्तेम्बर खालि मुम्बाइआव थांथारगोन होननानै खुला खुलि बुंनानै लादों। लोगोसे दिल्लीनि मालभिया नगराव सासे 16 बोसोरनि गथ'आ आइफननि थाखाय 4 ताला बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै थैनो नागिरदोंमोन। माने बे गथ'आ गावनि लोगोनि आइफनखौ हायाव खोलैनानै सिफायदोंमोन आरो बै गथ'नि बिफाया बे गथ'निफ्राय 60,000 रां दाबि खालामदोंमोन। दा बेनिखायनो बे गथ'आ 60,000 रांखौ बोरैहाय होगोन बोरैहाय मागोन बेखौ साननानैनो गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लानो नागिरदोंमोन। नाथाय गसाइनि अननायाव बे गथ'आ थैयासै आरो बेनि फारसे पुलिसफोरा दा नायबिजिरगासिनो दङ। गुबुन खौराङा जाबाय चेन्नाइआव ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामैनि थाखाय गासै गंबा दखानफोरखौ आरोबाव मैयाहाय 3 दाननि थाखाय बन्द खालामनानै होनाय जाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बिसोर गंबा दखानिफोरा रावबो मास्क गानाखैमोन आरो ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामाखैमोन। दा बेनिखायनो बिसोर गंबा दखानखौ आयेननि बायदि साजा होनाय जाबाय। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाबाय जोंनि बे आसामनि गभर्नमेन्टनि गोदान गाइडलाइन्सआव लिरनाय बायदिब्ला आसामाव 30 सेप्तेम्बरसिम
स्कुल आरो कलेजफोरखौ बन्द खालामफिननाय जाबाय। मैयाहायसो फोसावनाय जादों बे खौरांखौ। लोगोसे नाइट कार्फिउखौबो मोनायाव कार्फिउ थायोमोन ना बै कार्फिउफोरखौबो बोखारनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे हागौबा शेयारबो खालाम। जेसेनो शेयार खालामगोन एसेनो आंनि गोसोआ गोजोननाय मोनगोन। नोंथांमोना जुदि नायदोंब्ला नोंथांमोननि लोगोनो वाट्सएपआव शेयार खालाम। जेबो आपत्ति गैया, नोंथांमोना शेयार खालामनायाव 1 सेकेन्डबो टाइम लाया। दा बेनिखायनो हागौबा शेयार खालाम। जय बर' हारिनि।